नंगौ थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारिनि जि बिटिआरनि सुक्ति मथे जेसेबांखिनि एनडिएफबिनि नामाव केसफोर दङ बेखौ उइथड्र खालामनायजों लोगोसे जायफ्रा दासिमहालागै एनआइएनि केस गासै 52 सा दङ एक्स एनडिएफबिनि सोद्रोमाफोर बिथांमोना गुवाहाटीखौ लानानै गुबुन गुबुन जेलाव दिनै आसाम नाङैनो दङ आरो बेखौ जिहेतु एनआइएआ माने सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ बेखौ लानानै फैदोंमोन आरो बेखौ बे सुक्तिनि आधार मथे केसखौ फोजोबनांगौनि थाखाय जोङो एक्स एनडिएफबि हिसाबै आरो लोगोसेयै बिटिआर सरकारनि जाय खुंगिरि बिथांमोननि नाजानायजों आरो लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफाद बिथांमोननिबो दङ बिथांमोननि नाजानायजों जों दिनै आसाम सरकारखौ नारसिननानै लोगोसे भारत सरकारखौ जोङो नारसिननानै बेखौ आसामाव लांनानै माने गुवाहाटी हाइकर्टनि सिङावनो लांनानै बेखौ मोनसे फोजोबनायनि प्रसेसआव एबा जेल जाहोनायनि प्रसेसआव जोङो खालामनो थाखाय जोङो जि डिमान्ड होदोंमोन दाबि होदोंमोन बेखौ आसाम सरकार आरो भारत सरकारा दिनै गनायबाय आरो गनायनायनि उनावहाय गनायथि होनायनि उनाव दिनैहाय जेसेबांखिनि एनआइएनि केसफोर दंमोन बेखौ गासैबो आसामनि हाइकर्टनि सिङाव लांबाय गुवाहाटी हाइकर्टनि सिङाव लांबाय आरो दा बेखौ फैगौ 20 मेनि गेजेराव मोनफ्रोमबो माने जिल्लानि सेसनफ्राव बेखौ माने बोरैहाय फोजोबनो हायो लोगोसेयै बैसोरखौ हगारनांगौनो बेखौ प्रसेसखौ खालामगोन होननानै चिफ मिनिस्टार बिथांनो जों दिनैहाय बेखौ माने लोगो हमनानै जोङो माने डिमान्ड होदों एबा बिथांखौ जों खावलायदों फोरमायदों आरो बिथाङा खोब गुरुत्व होकारे बेखौ माने जोंनिफ्राय मिथिनानै बिथाङा बे एक्सेप्ट खालामदों आरो लोगो लोगो जेसेबांखिनि बे जेल अथरिटि लोगोसे पुलिस अथरिटि बिथांमोननि सिमहालागै मेसेज हरदों जोंनि मोखाङावनो आरो गतिके बेयो खोब मोजां प्रसेस जादों आरो नोंथांमोना केसखौ प्राय 800नि बारा जोङो बे केसफोरखौ जों फोजोबनायनि प्रसेस मोनसे खालामनाय जों आवगायबाय आरो बेखौ जोङो जेसेबां दिनहालागै माने जोंनि एक्स एनडिएफबिनि नामाव बा एक्स एनडिएफबिनि केडार्सफोरा जायफ्रा जेल जानानै दं बिथांमोनखौ केस फोजोबनांगौ बे जोंहा जिहेतु दफायावनो दंखायो बेखौ जोङो मावफुंनो थाखाय जोङो नाजाबाय थादों